मिथिनो लुगैदों दिनै बिफाया मानो हा बन्दक होनांदों फेरेंगाया फरायनार बे जों सरकार फैगोरथों बे धेमाजियाव थांना थाहैफिननांगोन बे बिनि मानसि नङा गिबियावनो गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय आरो बेजों लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थागोन बेखौनो मिजिंथिबाय आरो बेजों लोगोसेनो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै नुजाथि फैदोंब्ला एबा चेनेलखौ अनसायोब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानैबो आसा खालामबाय गुबुन गुबुन दिनफोरनि बादि दिनैबो नोंथांमोननि थाखाय माखासे आयदा लानानै भिडिअ लानानै फैबाय आसा खालामो नोंथांमोन बयबो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन दिनैनि गिबियावनो आरोबाव मोनसे दुखु गोनां भिडिअखौसो नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैदों आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन जे बर'नि सासे आंगो बयजोंबो अनसायजानाय आरो बयखौबो अननो रोंनाय उन्दै गेदेर गासैजोंबो समानै गोरोबनानै सोलिनो हानाय सासे बर'नि गुदि फरायसालिनि फोरोंगिरि कैलाश सर्गयारी बिथाङा बे बुहुमाव आरो गैलिया बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों गावनि गोबांथार आखल आखुफोरखौ फोसावदोंमोन आरो बेफोरखौ नुनानैनो गासैबो बर' रायजो राजाफ्रानो बिथांनि फोरोंनाय आरो बिथांनि अननो रोंनाय आखल आखुखौ नुनानै बयनिबो गोरबो बिखायाव जायगा लानो हादोंमोन दा बिथाङा मासे सैमाजों एक्सिडेन्ट जानानै गोब्राब जखम जादोंमोन नाथाय बिथाङा नैबे समसिमाव आरो गैलिया बिथाङा जोबथा हांबोबाय आरो जोंखौ नागारनानै अराय समनि थाखाय नागारलांबाय दा बेबो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा अब्ला बिदिब्ला बिथांनि भिडिअखौबो एसे नायग्रो दिनै रावबो बिमा बिफाया ओरैनो गोसो बाया आरो रावबो बिमाया मिथिखा हसिखा गावनि सनाखौ फानखुमाया आरो रावबो बिफाया मिथिखा हसिखा हा बन्दक होआ मिथिनो लुगैदों मानि थाखाय दिनै बिमाया सना फानखुमादों मिथिनो लुगैदों दिनै बिफाया मानो हा बन्दक होनांदों नै मालाय बेसो आइ होनदों नोंसोर सब मामा मामा होनग्रा गोजासो अ मामा मामा होनबालाय माथो आमाय आमाय होननायसो जायो अ मामा ने नै एलिनायालाय मामा होनो ना आइ होनो आइ होनो आइसो होननांगौ बे दुखुनांथाव भिडिअआ जोबनानै थांबाय दानिया फैदो राजखान्थिनि फोथाराव राजखान्थिनि फोथाराव आथिखालाव जों नुनो मोनदों जे BPF हान्जाया गोबांथार माने आयदा लानानै गामि गामि न'खर न'खर BPF बेफोर स्ल'गानजों दिनै रायजो राजाफोरनि खाथियाव ओंखारदों थिग बेबायदियैनो चिरां जिल्लानि बेरहांगाव प्राइमारियाव मोनसे जथुम जानानै थांदों BPF हान्जानि बे जथुमाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे बेसेन गोसा बिबुंथि होदों आसा खालामो नोंथांमोना बिबुंथिखौ नायलांगोन BPF দলৰ কৰ্মীসকলক বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীয়ে আমাক সহায় কৰি আছে আৰু যেনেকুৱা দেখিছে মই মুছলিম হওক বা আদিবাসী হওক বা বেংগলী হওক বা গোৰ্খাই হওক বা যিমান জাতি জনগোষ্ঠী আছে সকলোৱে আগবাঢ়ি আহি আছে BPF দলক সহায় কৰিবৰ কাৰণে আৰু আমি কৈছে আপোনালোকে আমাক সহায় কৰক সহায় কৰাৰ নামত যি ফলাফল পাব লাগে সেইটো আপোনালোকে পাব 16টা ডিপাৰ্টমেণ্টনো নহয় ৰেভিনিউ যেটো কালেকশ্যন এইবিলাকো ডিছৰত ডাইৰেক্ট লৈ গৈছে 16টা ডিপাৰ্টমেণ্টটো বহুত আগতে আৰু চাকৰি দিয়াৰ যিটো কমতাই সেইবিলাকো সব ডিছৰত গঠাই দিছে প্ৰমোদ বড়াই তো সেইবিলাক যেতিয়া আমি MP ইলেকশ্যন শেষ হোৱাৰ পিছত যেতিয়া BTC নিৰ্বাচন হ'ব BTC নিৰ্বাচনতো যদি আজি নিচিনা সকলো জাতি জনগোষ্ঠীয়ে আমাক সহায় কৰিবলৈ আগবাঢ়ি আহে নিশ্চয় আমি চৰকাৰ বনাব পাৰিম যেতিয়া চৰকাৰ বনাব এইবিলাক ডিপাৰ্টমেণ্টটো ঘূৰাই আনাটো মোৰ কাৰণে সেকেণ্ডৰ টাইম নালাগে বুলি মই কৈছোঁ এই UG ব্ৰহ্মই আজি যে য'ত মিটিং কৰি আছে এই মিটিঙৰ স্পটটো কোনে কৰিছে গ্ৰীণফিল্ড কোনে বনাইছে সি গম পোৱা নাই UG ব্ৰহ্ম যে আজি লেকচাৰ দিব এই গ্ৰীণফিল্ডত এই গ্ৰীণফিল্ডটো কোনে বনাইছে তাক সোধক BPF দলে বনাইছে গ্ৰীণফিল্ড প্ৰমোদ বড়া থাকে বহি পেলাই আমাক কয় যে হাগ্ৰামা মহিলাক একো কৰা নাই কোনটোতে আমি বনোৱা ৰাস্তা যিহেতু গৈ আছে আগত কি আছিলে এই ৰাস্তাটো আৰু যি জাগাত ইহঁতে মিটিং কৰিব ফিল্ড
এই ফিল্ডটো কোনে বানাইছে তাতে লেকচাৰ দিব নেকি আমাক তাতে বহি পেলাই লেকচাৰ দিব আমি একো কৰা নাই এইটো কোনোবা বিশ্বাস কৰিব আগত কেনেকুৱা আছিল আজি এই প্ৰমোদ বড়ো চৰকাৰ অহাৰ পৰা আমি কি অৱস্থাত আছে না বিজনেছত আছে না মুঠতে একো কাম কৰা নাই মানে ভৱিষ্যতটো কৰিবা ভৱিষ্যতটোৱে কেনেকুৱা মানে আন্ধাৰ নিচিনা লাগি আছে যিসকল আছে চবে BTCৰ বাসিন্দা আৰু চবে মাটিৰ পাট্টা পাব মানে 2003 চনত 10 ফেব্ৰুৱাৰীলৈকে যিসকল আছে এইটো চবে BTCৰ মানুহ এই फेरेंगाया 2008 फैनायसो नोंसोर बेंटलाव एसे लोगोफोर दंबा सोंनानै ला बे इलिगेल बेखौ जोङो सरकार फैदों बेखौ होखारनांगौ बे BTC बासिन्दा নহয় फेरेंगाটো बर' হওক মুছলিম হওক যিসকল 2003 চনত 10 ফেব্ৰুৱাৰীলৈকে আছে ইহঁতে BTC যিটো কনষ্টিটিউচনেল সাংবিধানিক মানে পাছ जानाय जिनिस बेयो मिथिबाय बे हिसाबै फेरेंगाया फरेनार बे जों सरकार फैग्रोथों बे धेमाजियाव थांना थाहैफिननांगोन बेयो बिनि मानसि नङा बे ससे भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोना निश्चय हमनो हाबाय जे आथिखालाव BPF हान्जाया मा थासारियाव दङ आरो आथिखालाव सोलिबाय BTCनि सरकार UPPL सरकार बिथांमोना माबायदि सरकार सलायदों आरो हाग्रामा महिलारि बिथाङा खुंथाय गोहोआव फैफिनोब्ला माबायदि सरकार सालायगोन निश्चय एसेबाबो हमनो हाबाय दा बे मोनसेया जानानै थांबाय आरोबाव गुबुन मोनसे दं नखर नखर BPF गामि गामि BPF हाग्रामा महिलारि जिन्दाबाद बेफोरबायदि गोबां जै धोनि होनानै गोमसार होदों चिरां जिल्लानि लावरिपारा गामियावबो थिग बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिक्रम दैमारि बिथाङाबो माखासे बेसेन गोसा बिबुंथि होदों आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौबो नायगोन BPF जिंदाबाद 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 गामि गामि BPF नखर नखर BPF हाग्रामा महिलारि बिथाङा सासन खालामनाय समाव जेब्ला BLTनि मुभमेन्टआव बड'लेण्डनि मुभमेन्टजों गोबां मार्चार फेमिलिफोरा हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकाराव साकरि गोबां मानसिया मोनबाय गोबां मार्चार फेमिलिफोरा साकरि मोनबोबाय बेनिखाय आं रायजो राजानि सिगाङाव बुंदों जेरै BLTनि मुभमेन्टआव हाजार हाजार मानसिया जिउ गारनांबाय हाजार हाजार बिमा बिफाया सोरबा बिसाज्लाया सोरबा बिफाया जिउ गारनांबाय बिथांमोननि मार्चार फेमिलियाव हाग्रामा महिलाया जेरै साकरि होदों गाव खुंथायनि समाव बेबायदिनो बे BTR एकर्डनि गेजेरजों जायफ्रा NDBनि नखरफोरा मार्टियार जाबाय मार्टियार फेमिलियाव गोग्लैबाय बिथांमोनखौ साकरि होनांगौ प्रायरिटियाव होनांगौ मार्टियार फेमिलिखौ नायनांगौ एबसुनि दैदेनगिरि जायफ्रा दिनै मार्टियार फेमिलियाव गोग्लैनाय दङ बिथांमोनखौ नायनांगौ होनना दिनै रायजोनि गेजेराव आं बुंनो नागिरदों कारन बै समाव हाग्रामा महिलारिया थावजेन्ड मानसिखौ जुदि साकरि होबायबा जायफ्रा दिनै मार्टियार जाबाय नङा होमबा मार्टियार फेमिलिफोर बेफोरबायदिनो सेम प्रमोद बर' बिथाङाबो फार्स्ट प्रायरिटि हिसाबै जायफ्रा मार्टियार जानानै दङ बिथांमोनखौ नायथों होनना आं रायजोनि सिगाङाव बुंदों बियो सोंखोरायलायनायनि खोथा नङा गोबां मार्टियार फेमिलिनि गेजेरजोंसो दावहा नांनायनि गेजेरजोंसो बिथांमोना दिनै BTC लाबोबाय दा BTR लाबोबाय नङा होमबा बिथांमोननो जेब्ला साकरिनि रिक्रुटमेन्टआ जागोन जेब्ला CSBआ कमप्लिट जानानै बे साकरि होनायनि मोनसे सिस्टेमा फैगोन अब्ला मार्टियार फेमिलिखौ दाबावगोन बे गोलाव भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना निश्चय एसेबाबो हमनो हाबाय जे आथिखालाव BPF हान्जानि थासारिया माबायदि आरो आथिखालाव सोलिबाय थानाय एबा खुंथाय गोहोआव थानाय UPPL सरकारा रायजो राजाखौ लानानै माबायदि सरकार सलायदों बेखौ निश्चय हमनो हाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबा मोनसे मोन्दांथि मोनबाय आङो कमेन्टखौ नेनानै थागोन नोंथांमोनखौ कमेन्ट होगोन होननानै मिजिंथिबाय दिनैनि भिडिअखौ गोलावथार खालामनो सानाखिसै जायफोर बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय रोजा रोजा साबायखर थाबाय उननि भिडिअ लोगो मोनफिनगोन दिनै एसेनोसै थेंक इउ गोजोन्थों